मानो गाबखो नोङो नों मानो सिरि थाखो बुंनो हागोन ना नों आंनि मोजां मोननायखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बे मोजां मोननाया बुरखाय हाया जिना आं गाबाखै दिनै आं नोंखौ मोजां मोननानै जोबोद खुसि गामिनि माखासे साननो गोरों सुबुंफोरा बोसोन होबाय रमान्सनि खोथा आं बिसोरनि खोथाखौ खोनानानै जोबोद खुसि मानो एसेबां दा बुंसै आं बुजिजोब्बाय जाम्बि मानो गाबखो आं सासे फाग्लासो नों आंखौ मोजां मोननो मानो गाराखै आं नोंनि जिउखौ गोबां गाज्रि खालामनानै होबाय थाथ'दो जिना Ha ha ha.